हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि रश्मि रेखा ब्लगाव बयखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय ना आङो माइ हानानै नै एकदम मोखांखौनो साफा खालामनो मोनथाराखैमोन आरो ओरैबायदि माइ हाबाय थानाय फोथाराव सान्दुं ओंखारबाय थानाय ओमफ्राय ना मोखाङा जोबोर गाज्रि जाजोब्बायमोन गोसोम गोसोमनो। ओमफ्राय बिनिनो आङो दिनै सानबाय मा हालदै लगायनानै एसे मोखाङाव फोननो होननानै, बिनिखायनो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। हारसिं नालाय न'आव ओंखायनो मा खालामना थागोन मा मागोन जानानै ओंखायनो बे हालदैखौ आं दिनै लगायनोसै आरोना। गोबावथार जाबायमोन मोखाङाव हालदै लगायैया। मबाइलफोरावबो नुयोमोन नालाय इउटुबफोरावबो, ओंखायनो आंबो दिनै सानबाय मा मोखाङाव हालदै लगायनायनि आंबो जेनेबा माबायदि जायो आरोना मोखाङा। ओमफ्राय आङो नै निमु मोखाङाव मालाबा मोखांफ्रा एसे गाज्रि जाबाहाय निमुबो लगायोमोन नालाय रसखौ, ओमफ्राय बिनिनो आङो लेथ्रा जाबाय ओमफ्राय बेखौ आङो एसे हाख्लाना गारबाय ओमफ्राय बिनि रसखौ आङो होनोसै हालदैयाव। आं एसे रसखौ होनोसै आरो हालदैयावहाय। ओमफ्राय ना लोगोफोर कमेन्ट खालामनानै खिन्थाहरलायबानो जाबाय बिदि फोनबा माबायदि जायो, गाज्रि जायोना मोजां जायो मोखाङा। माथो खालामबावनो आरोना, खेथियग मानसियाथ' दुब्लियाव ओंखाराबाबो जाखाया। ओंखायनो सानबाय मा दिनै ट्राइ नायनायथारनि आंबो दिनै आंनि मोखाङाव माबायदि जायो होननानै सानबाय मा आंबो नैनिफ्रायनो लगायजेननायसै, जेरै इउटुबफोराव देखायोना बेफोरबायदिनो आंबो फार्स्टनिफ्राय नै खावलायजेननिफ्राय लगायजेननोसै होननानै। अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। ओमफ्राय गिनायबो मोन्दों आरोना मोखां मा जागोन जुदि आङो मोजां साफा नागिरबा बांसिनसो आंनि मोखाङा गाज्रि जागोन बेफोरबायदि सानलायबो लांबाय गोसो सिङावहाय। ओमफ्राय ना लगायथारबाय अब्लाबो लोगोफोर माबायदि जागोनथाय हमनो हाला आरो लगायनायबाय। लोगोफोर आङो लगायखांबाय मोखाङाव हालदैखौ। बेनि उनाव आङो दसे थानानै बेखौ हालदैखौ दैजों सुनसै। ओमफ्राय ना लोगोफोर फेसवास दंबा फेसवासबो खालामनो हागोन आरो, जिखुनु नोंसिनि गोसो माबायदि खालामो। सोरबाबा अनेक किसिमनि फेसवास लगायोना, बेनिखायनो आरोना। ओमफ्राय आंथ' बांसिन क्लिनिकलि आरो फेसवासखौसो बांसिन लगायो मोखाङाव। 2-3 मिनिटसो थानानै आं बेखौ लगायसिगोन मोजाङै हालदैया रानजोबा मोखांनि हालदैया। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन।